हेलो गाइस आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जासिहरबाय। दिनै आङो गोबां टपिकनि बागै सावरायनाय जागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ। जिउनि मोनसे गिदिर खामानियानो जादों सोलोंनाय। जेब्लासिम सोलोंनो हाया अब्लासिम जों जेबो दावगानो हानाय नङा। सोलोंनाया मोनसे गावनि हाथियार, माने सेल्फ डिफेन्स। जेब्लासिम नों रोंगौथि लानो हागोन अब्लासो नों जेखि खामानि मावनो आखायाव लाया मानो गोरलैनो जागोन। आरो बेजों लोगोसे नाजानाय थानांगोन आरो खस्थ'बो खालामनो हानांगोन। जिउआ बुहुमाव बुजिफैबाय जेब्ला जों माबा नङा माबा मोनसे खामानिखौ मावखानांगोन गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय। थैजासिम जिउआव अब्ला आंबो मावनांगोन माबा नङा माबा मोनसे खामानि। दुनियाव ना फैसानि ना थाखानि ना गारि मटर न' बां गासैनिबो खमि गैया, नाथाय खमिया सोर? जोंसो। नों आं जेबो सोलोंनानै रोंगौथि लानानै बैफोर जिनिसखौ मावनानै जों लानो रोङाखै, सोरजिनो रोङाखै। जिउआव लाइफआव दावगालांनो लुगैयोब्ला गासैबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। गुबुनजों मिनिजानाय, गुबुनजों बखिजानाय, गुबुन बुंनाय बाथ्राफोरखौ खोनासंनानै गावखौनो गाव आसखान्दा खालामनाङा। जेब्लाबो सैथोयै थानांगोन, मानोना जिउआ गावबागावनिसो। नोंनि जा थांखि लादों बेबो मालायनि नङा, नोंनिसो। जे सिमां लाया मानो बै सिमाङा सौहैनोब्ला बिराद गिदिर जेंना जेंसिजों सौसिनांगोन, अब्ला नों गावखौनो धैर्य लानो हानांगोन। एसेनोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै हागौमानि साबस्क्राइब खालामनानै होदो आरो कमेन्ट लाइक खालामना होदो।